Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। Assam HSLC final result मोनसे सोर्सनिफ्राय बिग आपडेट सफैदों आरो लोगोसे वर्किं इन्टारभिउ गोदान साख्रि नोंथांमोननि लकेसना सनितपुराव दा बेयाव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन। डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन एबा नोंथांमोना सेलेक्ट जाबाथाय साख्रि मावनो हागोन। बेनि सायाव डिसकास खालामगोन। अफिशियेल नोटिस दङ। दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन। दा जों फैबा अफिशियेल साइडआव दा जोङो बेयाव मोनदों बे साख्रिया सनितपुर डिस्ट्रिक्टआव जागोन जुडिशियेल अफिसाव जागोन जुडिशियेल अफिसाव नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौ होनांगोन। दा बेखायनो जों अफिशियेल नोटिसखौ नायनोसै। बे जाबाय अफिशियेल नोटिस लेटेस्ट आपडेटआव फैदो आरो बे पस्टआ अफिस एसिस्टेन्ट बेनिफ्राय पियन लेभेलाव कन्ट्रेक्चुअल साख्रि ओंखारदों आरो बे साख्रियाव 2 इयार्स नोंथांमोना मावनो हागोन एबा एंगेजमेन्ट जानो हागोन आरो बेजों लोगोसे समजों लोगोसे बेयो बारायनाय चान्सेसा दङ। दा बेनि सेलारिया बेसेबां दङ जों नायगोन गोबाव खालामा। स' बेनिफ्राय आसाम HSLC फाइनाल रिजाल्टनि बागैबो मोनसे आपडेट फैदों जों बेखौबो नायगोन जोबनायथिंहाय। दा बे जाबाय अफिशियेल नोटिस बेखौ एप्लाइ खालामबा मा खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ हरनानै। दा पस्टआ सासेल' दङ। गोजौनि सेलारिया जाबाय 18,000 फिक्स पे बाराया खमाया एन्ड पियन लेभेलाव नोंथांमोना 12,500 पर मान्थ मोनगोन। दा फार्स्टनि पस्टआ 18,000 नोंथांमोननि फरायनाया डिग्री फार्स्ट एनि डिग्री फार्स्ट बेनिफ्राय कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना वर्क इन इन्टारभिउ आरो लोगोसे कम्पिउटार टेस्टबो दङ स्किल टेस्ट दङ। बेनिफ्राय 2 बोसोर साख्रि 18निफ्राय 40 इयार्स जोंनि ST आव 45 इयार्ससिम बेयाव हागोन। दा नोंथांमोना पियन लेभेलावबो 18निफ्राय 45 जोंनि ST हागोन। सासेल' पस्ट दङ पियनाव नोंथांमोना 12,500 पर मान्थ मोननाय जागोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना क्लास 8 पासनिफ्राय 10 पासल' बेयाव हागोन। HS नोंथांमोना पासआ बेयाव हानाय नङा। स' बेनिफ्राय गासैबो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामबानो जाबाय। 4 नाम्बाराव दङ लास्ट डेटआ 20 मेसिम थागोन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन। स' बेनिफ्राय इन्टारभिउ होनो नोंथांमोनखौ कल खालामना लिंहरगोन एबा नोंथांमोना मेसेज फैगोन एबा अफिशियेल साइट दङ बेयाव नोंथांमोननो होनाय जागोन होनना बुंदों। स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खाथि खालानि थांबानो जाबाय। दा बे जाबाय HSLC फाइनाल रिजाल्ट जोबनायथिं जों फैबाय आरो बेनो जाबाय माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स HSLC फाइनाल रिजाल्ट 10 मिनिट सिगां होगोन नामा। स' बेयाव मोनसे सर्सआव मोनदों निउस पेपाराव होदों जे बेवहाय सेक्रेटारिया बुंदों एसिकनिया जे 10 मिनिट सिगांनो बिथांमोना रिलिज खालामगोन HSLC फाइनाल रिजाल्ट। स' बिनिफ्राय 7 मेआव इलेक्सन दङ 7 मेआव जाखाया बेनिखायनो नोंथांमोना एक्सपेक्टेड डेटआ जाहैबाय 6 बेनिफ्राय 8 बेनिफ्राय 9 10 नि गेजेराव नोंथांमोना बेयाव मोननो हासिगोन आसाम HSLC फाइनाल। नोंथांमोना एसेकनि वेबसाइटआव फैना नायनांगोन 7 मेआव होखाया इलेक्सन दङ बेखायनो एसेकनि अफिशियेल साइटआव एबा 6 बेनिफ्राय 8 एबा 9 10 नि गेजेराव नोंथांमोननि HSLC फाइनाल रिजाल्टआ होनाय जासिगोन। स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।